गिबि गिबियावनो नोंथांनि ससियेल मिडियानि बा चेनेलनि गेजेरजों आङो बेलासिनि बा सानजौफुनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा गार्डेनपुर BCDCनि सिङाव बड'लेण्ड CM काप जोंहा 1.0 बेखौ जोङो अपेनिं सेरेमनि जोंहा हाबाफारि लानाय जादों। बे अपेनिं हाबाफारियाव जोंहा मोननै टीम राजादाब्रि आरो फाइटार क्लाब बे बिथांमोननि गेजेराव जोंहा खेलाया जागोन। दा मैयानिफ्राय 14 थारिखनिफ्राय 18 थारिखसिम बे सानबानि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो BCDCनि सिङाव जोंहा बड'लेण्ड CM काप जे फुटबल टुर्नामेन्ट बियो जागासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै जोंहा गार्डेनपुर BCDCनि सिङाव जोंहा 7था टीम दङ। बे 7था टीमनि गेजेराव बादायलायनाया जागोन। दा दिनै गिबि खेब दिनै अपेनिं हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ खावलायहरनायलाय आं बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोननि जे हाबाफारि बेखौ बेखेवनानै होनो थाखाय। दा जोंहा बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों जे जोंनि BTRनि CM मानगोनां प्रमद बर' सारनि जे आइडियाजों बिथांनि नाजानायजों दिनै मोनसे मोजां हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय बड'लेण्ड CM काप। जोंनि इयुन जोलैफोरखौ लानानै जे बिथाङा दि गोथौयै सिन्था खालामो बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो मिथिनो हायो। बिनि थांखिया जाहैबाय जोंहा गामि ओनसोलाव गोबां फुटबल गेलेगिरि बिथांमोन दङ, जाय बिथांमोनहा प्लेटफर्म मोनाखै, जाय बिथांमोनहा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय जायगा मोनाखै। बिनि थाखाय जोंनि प्रमद बर' सारा जायगा बानायनानै होदों। आरो बे BCDC लेभेलाव गेलेखांनायनि उनाव जोंहा समष्टि लेभेल गेलेगोन। समष्टि लेभेल गेलेखांनायनि उनाव जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन। आरो जाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव चेम्पियन जागोन, जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोंहा काउन्सिल लेभेलाव बे टुर्नामेन्टखौ होनाय जागोन। दा बेखौनो आं खावलायनोसो सानदों, जाय बिथांमोनहा फुटबल गेलेनो मोजां मोनो, जाय बिथांमोनहा प्लेटफर्म जायगा मोनाखै, दा बे बिथांमोनहा गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे नैबे प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायनानै गावबा गाव स्किलखौ देखायनो हायो आरो देखायनानै साफा साफा मोजां जोंनि BTRनिफ्राय गेलेगिरि एबा प्लेयार ओंखारो आरो इयुनाव नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे फुटबल गेलेहैनो हायो। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि BTRनि चिफ मानगोनां सारा जे इनिसियेटिभ लागोन, बे इनिसियेटिभफोरखौ जोङो गोसो गोरबोजोंनो आजावनानै लानानै जोङो इमप्लिमेन्ट खालामलांगोन बा जोङो हाबाफारिखौ मावफुंलांगोन जोंनि गाहाय लेभेलाव। बेखिनिखौ आङो मिजिंथिबाय।